राजखान्थियाथ' नंगौ बुंदों जोंबो नंगौ राजखान्थि खालामदों राजखान्थि खालामनायनि उद्देश्यआनो जाबाय जौगानाय नङा होमब्ला दा जौगानाय बिथिङाव जिहेतु गोग्लैसोनानै दङ बेखौ जौगाखांहोनांगौब्ला राजखान्थि दोलोफोरनि दायित्व थायो गतिके सोरबा माने जोंखौ बिपिएफ हान्जाया अन्थाइ गारनायनि थाखाय राजखान्थि खालामदों होनोब्ला बिथांमोननि खोथा खिन्थु जौगानाया जोंनि ओंथि गते राजनितिनि नामाव राजनिति खालामनाया जोंनि ओंथि नङा दा राजखान्थिनि गेजेरजों जोंहा जौगानाया जोंनि ओंथि नैबे समाव बुङो नावकाटायाव बाहागो लानानै लामाया जाबाय होननानै मोनसे मेल खुंदों बे समाव आं बे खोथाखौ मिन्थिया बिथाङा जाहैबाय पानेरि समस्तिनिसो एमएलए दिनै जोंनि बे ओनसोलनि एमएलए जाहैबाय जलेन दैमारि इउपिपिएलनि आरो बेयाव एमसिएलए सम्पाबति डेका होननाय दङ बिथाङाबो एमसिएलए इउपिपिएलनि सानै दैदेनगिरि बेवहाय दं आरो बिजेपिनिफ्राय बेवहाय रनेन्द्र नार्जारि बिथाङा दिनै सुक्लाय सेरफां समस्तिनि इएम माबा बिटिसिनि इएम सुक्लाय सेरफां समस्तिनि बिथाङा एमसिएलए आरो दिनै माने बिजेपिनि दिनै माने आफादगिरि दिलीप शइकिया बिथाङा दिनै दरं उदालगुरिनि बिथाङा एमपि बे ओनसोला दरं उदालगुरि समस्तियाव गोलैयो गतिके दिनै सानै बिजेपिनि बिजाथि माने दैदेनगिरि बेवहाय दं इउपिपिएलनि सानै दैदेनगिरि दं बिथांमोना दिनै बे लामाखौ नायसनाखै बिथांमोना माने प्रलबननि राजनिति खालामबाय थायो दिनै सोरनोबा उमुक होगोन अरुनदय होगोन सोरनोबा न' होनायनि नामाव सोरनाबा आइबिएस होनायनि नामाव राजखान्थि खालामबाय थायो आरो बिथांमोना दिनै थगायगासिनो दङ जोंनि रायजो राजाखौ थगायगासिनो दङ आरो जौगानायनि खोथा बुङो सान्थिनि खोथा बुङो दिनै प्रमद बर' बिथाङा माने सुइजारलेण्डनि खोथा बुङो सुइजारलेण्डनि लामाखौ नोंथांमोना नुबाय नोंथांमोना मेडिया पार्सन नोंथांमोना दाख्लैहाय बास नांथानायखौबो नुदों बेनो जाबाय सुइजारलेण्ड गतिके प्रमद बर' बादि थगायसुला बे माने जोंनि ओनसोलाव रावबो दैदेनगिरि गैया बेनिखायनो बिथांमोननि थगायसुला फाव फान्दायनाय नंखाय बुंनाय खोथाफोरनिफ्राय जों रायजो राजाया गोजानाव थानांगौ बायाता सारियालि रामगाव नाग्रिजुलि जि लामा बियो गान्धी चकनिफ्राय बाङालिपारासिम लामाया जोबोद गाज्रि जानानै दं बेवहाय सरकारा दानि जि सरकार प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सरकार आरो आसाम सरकार दिनै बिजेपि इउपिपिएल आरो एजिपिनि सरकार दं बिथांमोना बे जोंनि सुक्लाय सेरफां ओनसोलाव थानाय मौरिपारानिफ्राय बाङालिपारासिम जेबो खामानि मावाखै जेराव बे माने लामाजों जायफोरा माने थांलाय फैलाय खालामो बिथांमोना दिनै गारि सालायनो हाया बाइक सालायनो हाया साइकेल सालायनो हायि अबस्था जानानै दङ दिनै बे लामाजों माखासे जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा गरेस्वर कलेजाव फरायो बिथांमोना थांलाय फैलाय खालामनायाव जोबोद जारला जादों आरो रायजोफ्राबो जारला जादों मैयानि सिगां दाख्लैहाय बास गारियानो माने सुवागपुर 5 नम्बर सुवागपुर खाथियाव नांथानानै दङमोन 3 घन्टा आरो इ रिक्साया सानफ्रोमबो बेवहाय बेलथायबाय थायो सानफ्रोमबो एक्सिडेन्ट जाबाय थादों बेनिखायनो दिनै जोङो सुक्लाय सेरफां ब्लक कमिटि बिपिएफनि बानजायनायाव दैदेननायाव दिनै जोङो नावकाटानिफ्राय बाङालिपारासिम बे माने लामाखौ जे हाखर जानानै दं बेखौ जोङो सेन्ड ग्रेभेल गारनानै अन्थाइ गारनानै जों फबगासिनो दं आरो दिनै जों नुनो मोन्दों बिजेपि हान्जायाबो नावकाटानिफ्राय मौरिपारासिम माने अन्थाइ गारगासिनो दङ बिनिफ्राय जों बुजिनो मोन्दों दे दिनै जे आसाम सरकार आरो बिटिसि सरकार बिथांमोना जे खामानि मावनायाव फेलें जादों बेखौ खोबथेनो थाखाय दिनै बिजेपि हान्जायाबो सेन्ड ग्रेभेल गारनो गोनां अबस्था जादों बेनिफ्राय जों बुजिनो मोन्दों दि दिनै सरकारा खुगाजों गिदिर गिदिर फोसावबाय थायो बिथांमोना जौगाखांनायनि खोथा बुङो बिथांमोना दिनै जौगाखांनाय माने जिखिनि खोथा बुङो बे माने दिनै फोरमान जादों जे बिथांमोना जोंनि बे सारियालि रामगाव नाग्रिजुलि जे लामा बे गान्धी चकनिफ्राय माने बाङालिपारासिम थांनाय लामायाव जेबो खामानि मावनो हायाखै आरो बे खामानिखौ 2014 आरो 2015 मायथाइयाव
जेब्ला BPF आरो कंग्रेसजों जों एलायन्स दङमोन बे समावनो जों बे लामाखौ बानायदोंमोन बिनि उनाव माने BPF हान्जानि सरकार गैयै जानायनि उनाव बे लामाखौ मेनटेनेन्स खालामनो हायाखै आरो दिनै बेबायदिनो गाज्रि जानानै दङ दिनै जोङो बेवहाय अन्थाइ बाला गारदोंब्लाबो बेयो टेम्परारिसो जों दा खावलायो सरकारा थाबैनो जाहाथे बे लामाखौ माने फाखा खालामनानै होयो रायजोफोरनि थांलाय फैलायनि हान्था मेलाखौ जाहाथे माने मोजां खालामना होयो बेखौसो जों खावलायदों नैबे समाव